Terowis klapper bra. Hut, bonus rejlong. Oj, dig. Tes hasi wis klapper bra. Hei, chai startly. Oi, sklav thangno. Ayo, soronलाय Oi, sklav no खौ मोजां मोनबाय आं दा नोंखौ जुलाखान सानबाय फैदो सना फैदो हगार आंखौ हगार फैदो सना फैदो ब्र मदद हगार आंखौ मदद हगार आंखौ मदद Oi, doi. Malah sklaboनियाव मा डिस्टार्ब नोंखौ मा सिख्लाबोलाबायलै साला लुंगि हे सालाखौ लंसो बुङो नोङो है नोंखौ है फाग्लाया हे साला नोंखौ ने है ओइ दै आंखौसो सौबाय आइ दै साला आंखौ एफा गोसा जोलांबाय नोङो आइ दै थेंक इउ आदा आंखौ मदद खालामनायनि थाखाय आदानि मुङा मामोन मा बिदिबानो आंखौ सिनाया आंलाय बेखौनो आंखौ सिनायसारनानैसो बासायफैदोंमोन आं होद थांदोलै होमबालाय सिख्ला आंबो थांसै हो आंथ' मोनसे दाय मावफ्लांबायलै सिखारदोलै लंगिबा आइ दै सालाखौ जोनानै ओइ साला नोंखौ आया आइदै फाग्लाया जालालै बेजों होद जालालै बेजों आया आंखौसो सोबागारबाय जालालै बेजों साला आंखौ बुनानै मोजां सोंबावदों नों साला दा नोंखौ गुन्दाफोर लिंहरना बुहोबावगोनसो आं बाराखौ होद थं म गावबागाव मस्ताय माय जाम्बालै बेलाय फाग्लायालाय जालालै बेजों होद आंबो थांसैलै